माथो डेन्जार फुनो गोरों जायालाय खिदों नै आसोला बुरनानै बे बायनो गयो दा आयै ना मैगङा आंसो गावनो जानो होदों नायसाय आंनि दाउखौ गोरलै होनबावबाय दाउ जाहोनानैहाय गोदोनिया थावसिन जायोलै खुलुमबाय लोगोफोर खुलुमबाय बरगयारिनि चेनेलाव बयखौबो बरायबावबाय आंनिया लान्थिसोलाय मा आंनिया लान्थिसो दोनै नै आरो दिनैहाय देउलगुरियाव फैबावबाय मैगं लांगोन आं धालिगावआव मैगं बेफारबो खालामनोसै नालाय आं मैगं एसे ओमफ्राय मानो फैदों खोन्थाहरदोरा मानो फैदों खोन्थाहरदो जों दा औ एस्टार सानडेनि बेदर जानो फैदों बावसैमोन ना बेदर जालायैया बेनो लान्थिलाबो जेबो नङा दा ओमफ्राय नोंथ' लान्थिलायबावसो ने बेदर जानोनो रेडिल'खासै नामा नोङो हाथाय मानजिना फैखादों दा एसे मानजिफामबा जानायनि सिगां बे एसे हाथायाव खना खनला इदि लेथ्रा लेथ्रि इदिफोरखौ दोननो नाङा माने दा जासिगोन नालाय बेखायनो हाथायखौ साफा गुफुर मानजिनानैसो बेदर जानांगौ नै बिन्स ना माइलाय लिबुआ आं थाइनै थाइथाम लांगोन लिबु बबे गिदिरखौ लायहाय थां बबेखौ बे गोथांसो गेजेराव दा लायगोन दा बा बिनि बा दुगा हनै नोगोद राखांबाय हनै दुगा ओरैबायदि फैदो राखांबाय आसोला राखांबाय खारलाबायगासिनो हनै फैदो फाथो फोबावबाय रा आरोबाव फाथो मैगं दा माथो डेन्जार फुनो गोरों जायालाय नों रोङाखैलाय बारा आंखौ इदि बांद्राय बखिनाङा बाल नों लाजिनो ओंखारलायलाङोहां रोङा जायो फुनो ला इनि फुनाया आलदा रा नोंनि फुनाया आलदा फुनानै देखायनि र' दे आं फाथो फुनो फैखाबाय देलै गोरों नोंबो गोरों ओमफ्राय मोजां दा आयै खबरा जानाय लोंनायफ्रा थिगैनो दं औ मासनि 5 तारिखनिफ्राय लानानै एस्टार सानडेसिम थाबाय उपबास थाबाय ना बेदर बन्द खालामनानै दिनैहाय एस्टार सानडे मोननायजों लोगोसे रंजानायजों जानायसै फिसाफोरखौ लिंहरनानै मोनावहाय प्रेम भज जानोसै ओमफ्राय ओंख्रिया खोन्थादो दे एसे ओंख्रिया जाहैबाय फाथो गोखाजों नाथुर जुनायजों फिसाफोर लाबोनायनि ओमफ्राय न'आव बोरमा बेदर खालामबाय अमा बेदर दाउ मासे सिथारनायसो गोलैनो ओमफ्राय माथो नाबो दं होननाय खोनादों आंसो गावनो जानो होदों नायसाय आंनि दाउखौ गोरलै होनबावबाय दाउ जाहोनानैहाय आयै गयनानै खारनाय दाउआबो इदिखौ फुटबावसो दा देखायगोन आं गिदिर ओमफ्राय नाबो दं होनदोंमोन ना नाया मैस्थाजों नाखौ संथ'ला नाजों मैस्था गोथाव जाखागोन ओमफ्राय संनायाथ' नोंनोसै दाहाय गाबोनानो ना सोरथो मामि खावसे आं खावसे संनायसै आइसो खावसे संनायसै नंखागौरा गोदोनिया थावसिन जायोलै जाबाय दे होमब्लालाय दिनै आंनि फाला गैया फानजु थफा खानोसै दाने आं बरिया नै सबाय बिमाया बहुद मोजां मोनखाबाय बेखौ खाखोनानै होजोबनांगौ नैबे बेन्दों माननाया माजों बे गय बिबारनि खलथाया बेजों खानांगौ खाखोनानै होनांगौ बेयावहाय होमब्ला बरिया थायहैसिगोन इयाव बेलासि जालायबाय नै जों दा फैदोंमोन न'आव लिंहरनायखाय आइमोन जानो बोरमा बेदर जोगोनारा अखा हाग्लायनानै जि गोसोमल' जाबोखाबाय नै थाइबें मोजां जाबोबाय खिन्थु थाइबेंआ
बरिया जाबायलै खिदों नै आसोला बुरनानै हामालै आंनि मम्मिखौ बिदि दाख्लाम मोजां दा नोंना खबरा सोरने नोंना फार्स्ट क्लास देरा माथो मोखां नायासै दिनैलाय हो मोखां नायथारासै माथो आं नोंखौ मोखां नायाखै माबायाव मबाइलाव मबाइलनि मेगनखौलाय आं सानफ्रामबो नुखायो गुन्थुं मेगन मोखां आथिं नंगौ मा नों आंनि फाथो फुनायखौ बासिनायखाय एसे लाजिबायहाय आं थोद देरा लाजिया ग्राफ्राबो एदावग्रा थायोहाय होसननोना एदावोनोलै मानसिफ्रा बेखायनो बुंथ'लानो बोसोरसेनि उनाव बुंहोदो मामिखौ औ खुलुमबाय होननानै ने खुलुमबाय होननानै मैगंफोरखौनो नायदोलै एसे फ्रेस मैगं जा एसे गायदों बेफोरखौनो फाननायनि नङा न'आव जानायनि नै बिबार बारजोब्बाय माने बारगासिनो जागासिनो बिलायनो सबाय बिमा बेलाय ओमफ्राय नै जुखामा रायाखैलै जि गोबां खाखाबाय माथो आं गाबोन एसे लांनाय आयो फट'आ मोनबाय हाबायाव आं जिरायना फट' लाहैदों मालाय बेलासि जाथारबायलै भिडिअ'आ मोजां नुनाय नंला दा जों मानदे खाबावनायसै ना मोनाबाय औ गाबोन आं हस्टेलाव लांनोसै थानोसै नै आंनि मम्मिया बामजादों आंजों है मानदे खानायाव माथो बामलायबावबाय बामजायो नै औ ए नै देमा जाबाय ने नै मानदे मैगं दै इयो मानदे नै बरिया जाबाय खिन्थु नै ओरैबो गासिबो दंजोबो नै मानदे गोजा इयो गोथावलै बिदि मानदेया जानो भाजा जानो टमेट' आब'नो गाबोन बिदि लांना हैनां खुसि खालामफैनोसै टमेट'खौ ए फाथो मुथासे ओमफ्राय टमेट' बे बायनो गयो दा आयै ना मैगङा औ ना फानहैबावोसोनदां फानो औ मोनो ने औ मैथा नै बिलाय गावबो न'आव जादो ने फ्रेस ओमफ्राय फानहैदो दखानावबो औ लकेलखौलाय बयबो सेलायखायोना आजिखालि औ जानायाबो बोराय बुरै सानैल' औ फिसाफोरखौलाय ओरैनो एसे एनै हरबाय औ नै बेयावबो नोगोद दं हाब बे माथो थांफा फैफाल' जागासिनोखा बामनांगौ ए दे